जितिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोङो सिगां दैदेनगिरिफोरनि जे जोंनो गालांनाय बे हिसाबै जोंनि जे थान्दै जख'न्थाय बियो 21थि जाबाय। दा 21थि हिसाबै जोङो बेयाव गोबां सावरायनो लादों। दा फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो बिथिङाव बा मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोंनि जे आफादनि फिरफिला बेखौ जोङो गिबियैनो बिरहोयो। बेजों लोगोसे बड'फानो जोङो बिबार बावो। लोगोसे जे जोंनि बर' जाथिनि थामोनथा रैखाथि गासैखौबो नोजोर बोनानै जाय जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जाबाय बिथांमोननि थाखायबो जोङो इसोरनिसिम आर'ज गाबनानै जों बिथांमोनखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे बिबार बावो। जोङो बेखौ फुंबिलिनि जे हाबाफारि बेखौ जोङो फोजोबबाय। लोगोसे बे जोबखांनाय लोगो लोगो जोंहा थान्दै जख'न्थाय दं। थान्दै जख'न्थायाव जोङो मोनफ्रोमबो दालाइ आफादनिफ्राय जोङो थान्दैफोर लेंहरनानै जोङो सावरायगोन। जे जोंनि ओनसोलनि सोलोंथाइखौ लानानै जोङो सावरायगोन। लोगोसे जे समाजनि माखासे जोंहा गोबां मावनांगौ दङ। जे समाजनि बाथ्रायाव जोङो सानो सावरायनानै जोङो जे जोंनि समाजखौ मारै फोसाबनो हागोन बिनि सायाव जोङो माखासे थांखि बिथांखिफोर जों लागोन। बेजों लोगोसे जे मिथिंगाखौ जोङो अननांगौ। जे मिथिंगाखौ जों अननो रोङाब्ला मिथिंगायानो जोंखौ सावहोगोन होननाय मोनसे बाथ्रा दं। दा जोंनि ओनसोलाव जों नुबाय थादों एनक्रचमेन्ट जायखौ जोङो माब्लाबाबो लुबैयामोन। दिनैहाय जे बिफां लाइफां थायोब्लासो नोङो मोनसे इक' सिस्टेमा मोनसे थिग थागोन। जे जोंनि जे बिफां थायोब्लासो अखा दै गासैबो बियो मोनसे लेभेलाव फैगोन मोनसे सिस्टेमाव फैगोन। जिब जुनाराबो थानांगोन। जोङो दैफ्राव मुलि होनाय दैयाव कारेन्ट सेक होनानै ना जानाय बेफोरखौ जोङो बन्द' खालामनांगोन। आं दिनै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायगोन जोंनि ओनसोलनि जे आइमोन आफामोन बिदा फंबायफोरखौ जोङो खावलायगोन जे नोंथांमोना जाहाथे मिथिंगाखौ अनो। जे जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो फरायनो मोनबोबाय बिजाबफ्राव जों फरायनो मोनबोबाय। बे बिजाबाव फरायनो मोननाया जाहाथे ओरैनो दाजाथों। जोंनि ओनसोलनि जे बिफां लाइफांखौ जों संरैखा खालामनांगोन। गुबुना फैनानै संरैखा खालामनाय नङा। जोंनि मानसियानो जोङो बेखौ थिग खालामनांगोन। बेखाय जे जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा जाहाथे बिफां लाइफां दाननायखौ बन्द' खालामो आं खावलायबाय। लोगोसे जे एयारगान लानानै दाउमा दाउसा गावो बेखौबो जोङो बन्द' खालामनांगोन। जे दैयाव कारेन्ट सेक होनानै बा मुलि होनानै जानाय नाफोर बेखौ जोङो टटेलि बन्द' खालामनांगोन। जों बेफोरनि सायाव जों डिसकास खालामगोन। जों मोजां डिसिसन लागोन जोंहा फोथायनाय दं। मोनबेसे दालाइसाफोरखौ लानानै नैबे हाबाफारिखौ खुंनो? जे कलेज इउनिटखौ लाफानानै जोंहा मोनद' दालाइ आफाद दङ। बे मोनद' दालाइ आफादखौ लानानै जोङो सावरायगोन। जे जोंनि वार्कारफोर थाबाय बेराफारसेजों जोंनि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल्सफोर जे जायखौ जोङो इन्टेलेक्सुयेल्स बुङो बा समाजनि बा समाजखौ मोजां मोनग्रा बिथांमोना बेयाव बाहागो लागोन। समाजारि बिथिङाव माब्लाबा बिदिनो गावनि फिसायफोरखौ गारनानै गावनि फिसाफोरखौ गारनानै गुबुनजों जों खारबाय थानो नुनो मोनदों। नोंथाङा नोंथांनि आनसलिकनि सिङाव माबायदि आलाद जाजानो लुबैयो बेनि सायाव? दा नोंथाङा जाय बाथ्राखौ सोंदों बे जोंनि ओनसोलाव जाफ्लेबाय थायो। दा बे जाफ्लेबाय थानाय हिसाबै जोङो जे जोंनि मावख'फ्राव जोंहा मोनबा दालाइ आफाद बे मोनबा दालाइ आफादाव गासैहाबो मावख' दङ। गोबाङानो लाबोजाबायबो गोबांखौ मोनसे सलुसनबो खालामनानै हरबाय। नाथाय बेजोंनो जोबाखै दङ गोबां दंबावो। गुबुन जायगायाव थाङो लानानै खारो। जे सोरबा बिसिया गावनि फिसायखौ गारनानै थाङो। सोरबा फिसाया गावनि गथ' गोनां नुखानानैबाबो गुबुन हिनजावखौ लानानै थाङो। बेफोरबायदिखौ जोङो नुबाय थादों। जोंनियावबो दङ बे गोबाङानो दं। आं खावलायगोन बिथांमोनखौ जे बे मोनसे समाजनि गुबुंले बे गुबुंलेखौ जेसेबांखिनि नोंनि माइन्डसेटआव नों नेगेटिभिटि लानानै नों सोलिबाय थागोन बेनो थांबाय थागोन। नों गावनि माइन्डसेटखौ नों क्लियार खालामनानै लायाबा जे नोङो संसार जानो होननानैसो बिसि फिसाय बे संसाराव हाबनानै संसारखौ आस' खान्दा खालामनाया बे माब्लाबाबो समाजनि मोजां नङा। बे समाजनि बेरेखा होननानै आं बुंगोन बेखौ। दा बेखायनो जाय बिथांमोना बेबायदि गोनो गोथो साननानै दङब्ला
बेनि थाखाय हुसियार जानाया मोजां आरो जों बेखौ माब्लाबाबो लाइ होनाय नङा आं बे बाथ्राखौ स्पष्ट भाबै बुंबाय। नोंथांमोननि आनसलिकनिफ्राय माबायदि थांखि थिसननानै दैथायहरगोन मा मावगोन? आं एसे सिगाङाव बुंनाय बायदि जेनेबा जोङो इडुकेसनखौ लानानै ससियेल एवारनेस मा होनो इनभाइरनमेन्टेल इसुस बेसिकेलि जोङो माने गोबांथार सावरायनांगौ दङ नाथाय समा जोंनो खाबु होनाय नङा बा समा जोंखौ थिननाय नङा बेनिखायनो जोङो बेसिकेलि मोनब्रै आयदा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैथ' जों इडुकेसनखौनो फार्स्टआवनो सोलोंथाइखौनो जोङो लाग्रोखायो दा बे हिसाबै थाबाय जों मोनब्रै बेसिकेलि आयदा लानानै जों सावरायगोन। मोनसेया जे जोंहा गेवलां सावरायनाय दं बे गेवलां सावरायनायाव मोनसे टिम होनानै जों लादों जे आथिखालनि थासारिजों लोगोसे जे जोंनि एसटि स्टेटास बे जोङो इयुन जोलैफोरखौ जोङो सिन्था खालामनानै जों बेखौ टिमखौ बानायनानै लादों जे जोङो 6था जनगस्थिनो एसटि होनो थांनाय बेखौ जोङो टटेलि अफस बेयाव जोङो क्लियार बेयाव जोंहा माब्लाबाबो सापर्ट गैया बे बाथ्राया जोंनिफ्राय स्पष्ट थांगोन जों बेयाव ओनसोलनि सानसुमैफोरखौ लानानै जों बिनि सायावबो जों सावरायगोन।